गोदोनि दिनालाय बहा थांखो झारखान्डनि समशेरपुराव टाटा स्टील फाउन्डेशननि गायसननाय साननि लोब्बाजों खुंनाय समबाद ट्राइबेल फोरबोआव बर' खुगा मेथाइ बेखेवदों। हारिनि सेंग्रा सिख्लाफोर झारखान्डनि समशेरपुराव थानाय टाटा स्टील फाउन्डेशननि गायसननाय साननि लोब्बाजों थांनाय 15 निफ्राय 19 नबेम्बरसिम समबाद मोनसे ट्राइबेल मेल खुंनाय जायो। बे समबाद ट्राइबेल मेलखौ बोसोरफ्रोमबो नबेम्बर दानाव खुंनाय जायो, जेराव हादरनि खना खनलानिफ्राय ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ हांख्रायहरनाय जायो। बे ट्राइबेल मेलाव हादरनि गुबुन जायगानिफ्राय ट्राइबेल सुबुंफोरजों लोगोसे बिटिआरनिफ्रायबो बर' हारिनि थान्दैफोरा बाहागो लाहैयो। बे ट्राइबेल फोरबोआव बिटिआरनिफ्राय बाहागो लाहैनाय मेथाइ रोजाबगिरि निजोम नार्जारी, सेरजा दामगिरि हायेन बसुमतारी, खाम दामगिरि बाथौ बसुमतारी आरो जथा दामगिरि मनरन्जन नार्जारीमोनखौ बर'नि दोंसे खुगा मेथाइ सुजुनो खावलायनानै बे खुगा मेथाइखौ बे फोरबोआव बेखेवनाय जायो। राव दङ जोंहा हारिमु दं जोंहा गोदो गोदाय। थारैनो हादरनि गुबुन रायजोआव बर' हारिनि खुगा मेथाइखौ हादरनि सिगां सारिनि उद्यगारि फसंथान टाटा स्टील फाउन्डेशननि गायसननाय साननि हाबाफारियाव बेखेवनानै होनाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। गोदोनि दिनालाय बहा थांखो खुलुमबाय। हम असम के बोडोलैंड से बोडो ट्राइब से है। हमारा ये जो अभी गाना कंपोज किया है, जो संगीत कंपोज किया है, ये मतलब हमारा जो कल्चर है उसके बारे में है। हमारा जो कल्चर था इसको मतलब ये गाने के माध्यम से अभी यूथ जेनरेशन को बताया जा रहा है कि कल्चर को अच्छा से संभाल के रखने के लिए यही है हमारा मीनिंग। थैंक यू सो मच। मुझे आ जाइए। वेल, कैन वी हैव द सॉन्ग प्लीज? राव दङ जोंहा हारिमु दं जोंहा गोदो गोदायनि आबै आबौमोनहा सोरजिखानाय। दाबाव दाबावजोंलाय हारिनि हारिमु सिबिनो गोदोनि दिनालाय बहा थांखो बारी थाइजौ खान्थाल बारि लामा दथायाव लुन्दा लुन्दि माइहुं मोसौ गलि। गय फाथै सारि थाइजौ खान्थाल बारि लामा दथायाव लुन्दा लुन्दि माइहुं मोसौ गलि। गोदोनि दिनालाय बहा थांखो
बैसागु दमासि जानाय लोंनाय हर ससेयावनो दुम दुम दाम दाम मायो माइ सौनाय अखानाय स्लाब मोनै हाल एवनाय गोदोनि दिनालाय बहा थांखो दाबाव दाबावजोंलाय गोदो गोदायनि आबै आबौमोनहा सोरजिनाय नेमखान्थि ओइ हारिनि सेंग्रा सिखोलाफोर राव दङ जोंहा हारिमु दं जोंहा गोदो गोदायनि आबै आबौमोनहा सोरजिखानाय ओइ हारिनि सेंग्रा सिखोलाफोर राव दङ जोंहा हारिमु दं जोंहा गोदो गोदायनि आबै आबौमोनहा सोरजिखानाय गोदो गोदायनि आबै आबौमोनहा सोरजिखानाय गोदो गोदायनि आबै आबौमोनहा सोरजिखानाय सभी को फिर से जोहार कुलुम्बर। ये जो एल्बम आर्ट इसमें आपने देखा वो फिर से जादू पटिया है और उसको किया है हमारे जमशेदपुर की रहने वाली सुनीता हेमब्रम दीदी ने। तो फिर मैं अगले ग्रुप को मच क्योंकि ये हमारी आखिरी पेशकश होगी और ये हमारी मतलब आई मीन लास्ट सॉन्ग है जो कि हमारे इस साल हमने जो भी बनाया है। तो उसके लिए मैं अपने हो ट्राइब के मित्रों को मंच